जाहारबारि सालगुरि होननाय मोनसे गामिनि सासे हिरिम्बा बसुमतारी मुंनि आइजोआ गोमानानै दङ होननानै जोङो मिथिनो मोन्दों। दा बिथाङा माब्लानिफ्राय गोमानानै दङमोन बेनि सोमोन्दै आङो नोंथांमोनजों एसे सावरायगोन। दा आङो बेनि सिगाङावनो फंनैसो बुंथिनो सानदों। मैयानि समाव आङो मोनसे भिडिअ एगारनानै होदोंमोन, जेनाखि दुर्गा फुजा फालिनायनि मुङावहाय दिखियाजुलि बाथासिपुरा होननाय मोनसे गामियावहाय माने दावराव दावसि जादोंमोन। बेनि सोमोन्दै भिडिअनि गेजेरजों खेंफोरथि होनायाव फार्स्टनि भिडिअ आं मोनसे ससे क्लिप्स भिडिअ होदोंमोन। बेवहाय आंहा एडिटिंआव माने मिस्टेक जादों। मानो होनना बुङोब्ला आङो बै दिखियाजुलिनि दावराव जानाय मोनसे भिडिअखौहाय लाबोनो क्लिक खालामनायाव माने गुबुन भिडिअआसो फैदों आरो बेखौ आं एडिटिं खालामनायाव आं नायफिननाय जायाखै। डाइरेक्टलि आङो एक्सपर्ट खालामनानै होनाय जादों आरो भिडिअखौ आङो आपल'ड खालामनायनि उनाव आङो नायनाय जायाखैमोन। जेब्ला नोंथांमोना कमेन्टआवहाय खिन्थाहरफिनो बा कमेन्टनि गेजेरजों बुंहरफिनो अब्लासो आङो नायनानै मिथिदों। दा बेनि थाखाय सरि लोगोफोर, नोंथांमोना बुजिनानै लादो। दा जोङो बेनि सोमोन्दै सावरायनि। बे जाहारबारि सालगुरि होननाय गामिनि सासे हिरिम्बा बसुमतारी मुंनि आइजोआ माब्रै आरो माब्लानिफ्राय गोमानानै दङमोन बेनि सोमोन्दै जोङो सुंद'यै सावरायज्लायनि। स' लोगोफोर, नोंथांमोना दिनैसो आंनि बे खन्थाइ मुलुग इउटुब चेनेलाव गोदानै फैदोंब्ला अननानै आंनि बे चेनेलखौ साबस्क्राइब खालाम। लोगोसे गोदान गोदान आपडेटफोरखौ मोनबाय थानो थाखाय बेल आइकनखौबो क्लिक खालामनानै ला। बेनि थाखाय आं नोंथांमोननिसिम गुरै खावलायनाय थाबाय। बे सालगुरि होननाय गामिया क'क्राझार जिल्ला सेरफांगुरि पुलिस थानानि सिङाव थानाय मोनसे गामि। दा बे गामिनिनो दानसोरां बसुमतारी होननाय बिनि अनसुलि बिसि हिरिम्बा बसुमतारीयानो दा गोमानानै दङ। बोहैथि दाननिनो माने 16 अक्ट'बरावहाय फुंनि समावनो गावनि फिसाफोरनोहाय माने गानग्रा जोमग्रा लायनो होननानै एबा बायनो होननानै न'निफ्राय फुंनि समावनो ओंखारलांदोंमोन। दा बै समनिफ्रायनो बिथाङा गोमानानै दङ। बे बिथांजोआ माने बै समनिफ्रायनो फिसाफोरनि मुङावहाय गानग्रा जोमग्रा लायनो होननानै न'निफ्राय ओंखारलांनायनिफ्रायनो बियो दिनैसिमहालागै माने गावनि न'आवहाय फैफिनाखै होननानै जोङो मिथिनो मोन्दों। आरोबाव जोङो मिथिनो मोनबावनाय बायदिब्ला बे हिरिम्बा बसुमतारी होननाय आइजोआ माने गावनि फनखौबो माने सुइच अफ खालामनानै लादों। 5 बोसोर जानाय आरो 3 बोसोर जानाय सानै गथ' बेहा दंखायो। आरोबाव बिनि बिसाया माने न'आव थायामोन आरोना, माने गोबां रांखावरिनि प्रब्लेम, बेफोरनि जाहोनाव बियो न' गारनानै रां आरजिनो थाखाय गुबुन जायगायावहाय माने केरेलायावहाय फैनानै खामानि मावफैदोंमोन। दा न'खरावहाय बिफायाथ' गैखाया रां खामायनो थाखाय दिनै आसामनि बायजोआव फैनानै बे गुबुन स्टेट केरेला होननाय जायगायाव फैनानै रांखावरि आंखालनि थाखाय बियो बेवहाय रां आरजिनो थाखाय फैदों, खामानि मावफैदों। लोगोसे बिफायाथ' न'आवहाय मा जादों मा जाया गथ'फोरखौहाय बेखौथ' गोजाननिफ्राय नुहुरखाया। आरोबाव बेजों लोगोसे गावनि उन्दै गथ' सानैखौहाय सामलायनो थाखाय गावहा न'आव थायाखिसै, बाहेरायाव थानानै रां खामायना हरगोन, न'खरखौ खुंनो थाखाय बियो बाहेरायाव फैदोंमोन। आरोबाव न'खरखौ दैदेननो थाखाय, आरोबाव न'खरनि गथ' सानैखौ दैदेननो थाखाय जाय बिमा दङमोन ना हिरिम्बा बसुमतारी, बै गथ'नि बिमायानो दा गावनि फिसाफोरनोहाय माने ड्रेस लायनो होननानै ओंखारलांनायनिफ्राय दिनैसिमहालागै माने न'आवहाय न' फारसे आगान होबोफिनाखै। मानि जाहोनाव बियो बेफोरबायदि गोमानानै थाखो जोङो बेखौ दासिमबो मिथिनो मोनाखै। दा बै गथ' सानैया माने बिमाबो गैया, बिमायाबो बेबायदि गोमानानै थाबाय, आरोबाव बिफायाबोथ' गुबुन दाबसे जायगायाव थाफैनायलाय दा गोदाव सोराव माने खाराव माराव बेफोरबायदि जानानै दङ होननानै जोङो मिथिनो मोनबावदों। मानो होनना बुङोब्ला गथ'फ्रा उन्दै समावहाय बिमा नङाब्ला बिफाखौ नांखागौ, बिफा थायोब्लाबो बिमाखौ नांखागौ, बिमा थायोब्लाबो बिफाखौ नांखागौ। मानो होनना बुङोब्ला उन्दै समावहाय गथ'फोरनोहाय माने गुबुन जायगायावहाय फैनानै बिफाया गथ'फोरनि गोजान जानानै थायोब्लाबो बिमा थायोब्लानो माने गथ'फोरनि जिउआवहाय माने बिसोरनियाव गोजोननाया फैयो। मानो होनना बुङोब्ला बिसोरखौहाय जानाय लोंनाय गेलेनाय गासैयावबो माने दैदेननो थाखाय नायनो थाखाय बिमाखौ उन्दै समावहाय बांसिन नांगौ जानानै फैयो गथ'फोरनो। दा बे समावहायनो माने बे गथ'फोरखौ नायनो थाखाय रावबो गैयाब्ला बे गथ'फ्राथ' गोबां खाराव माराव जाखागोन। आरोबाव बे बिमाया मा गोसो लानानै, बिनि गोसोआव मा साननानै बियो न'निफ्राय ओंखारबोनानै माने गथ' सानैखौ बेबायदि आलाय सिलाय खालामनानै गावनि फनखौहाय सुइच अफ लानानै बियो बबे खनायावहाय आरो बबेयावहाय मा खालामनानै दङ बेखौ जोङो मिथिनो मोनाखै। दा बेसेबां दुखुनांथावना। दा बेबायदिनो जोंनि बर' समाजाव गोबां बेफोरबायदि जाथाया जावले जावले माने जाफ्लेबोगासिनो दङ। बियो दिनैनिल' गोदान बाथ्रा नङा, माने सिगांनिफ्रायनो माने बेफोरबायदि जाथाया
जोंनि बर' समाजाव जोंनि बर' न'खराव गोबां जागासिनो दङ। सोरबाया माने न'खरावहाय बेफोरबायदि गथ' गथाय दंखायोब्लाबो माने गुबुन जोंहाय बेफोरबायदि खारफालांनाय, सोरजोंबा मोजां मोनज्लायनानैहाय गेजेर ससेयावहाय दोनखारलांनाय नैबेफोरबायदि जाथाया जोंनि बर' समाजावहाय गोबां जाफ्लेबोगासिनो दङ। दा बै हिरिम्बा बसुमतारी मुंनि आइजोआ गावनि गथ' सानैनि सायाव अननाय गैयालासिनो बियो जुदि न'खरखौ गारनानै थाङोब्ला बे गथ'फोरनि सायावबो गोबां गाबनाय आरो मेगननि मोदै उन दाहा जानाय फैगोन जुदि बिमाखौ नागिरनानै मोनाब्ला। आरोबाव बेजों लोगोसे जाय बिनिनो बिसाय दानसोरां बसुमतारी, बियो रांखावरिनि आंखालाव रां खामायनो होननानैसो गुबुन बायजोआव फैनानैहाय माने खामानि मावफैनो गोनां जादोंमोन। दा जुदि बिफायाबो खामानि मावनानै न'आव थांस'नो हाया मानो हाया, माने बेफोरबायदि थासारि जाथाया न'खरावहाय जाबायब्ला बेबो दा माने गावनि गोसोआवहाय खामानि मावनो बा जानो लोंनो गोजोना नैबेफोरबायदि थासारिया बे दानसोरां बसुमतारी बिथांनियावबो जागोन। मानो होननानै बुङोब्ला न'खराव जुदि सान्थि गैयाब्ला नोङो जानो लोंनो बा खामानि मावनो मोनसेबो जेबो गोजोननाय फैया गोसोआवहाय। बेनिखायनो न'खराव जुदि हौवा हिन्जाव मिलायनाय आरो गथ' मोनसे न'खर हेप्पि फेमिलि जायोब्लासो नों जेरावखि गोजान जायगायाव थाया मानो नोङो माने गोजोनैहाय सान्थियै खामानिखौ मावनो हागोन आरो नांगौबायदि रांखौबो आरजिनो हागोन। जुदि दा दानसोरां बसुमतारीनि जिउआव जिबायदि घटना जादोंना, न'खराव गथ' सानै दङ, गथ'फोराबो गिदिर नङा, सासेया 5 बोसोरनि सासेया 3 बोसोरनि। अब्ला बिसोर गथ'फ्रा बेसेबां गिदिर? 3 बोसोरनि गथ'आथ' बिमा नङाब्ला बेसेबां खाराव माराव जादों बियो। गावबो खामानि मावनानै माने न'आवहाय थांस्लाबनो हाया मानो हाया। आदा सदा बेफोरबायदि कम्पानियाव मावदोंब्ला माने आदा सदा नों थाङोब्ला बबेबा कम्पानिफ्रावहाय माने नों बेथनबो मोनलाङाबो जायो। माने बेफोरबायदि गोबां थासारिजों दा बियो भुगिनांनानै दङ। दा बेनिखायनो बिनि दानसोरां बसुमतारीनि अनसुलि बिसि हिरिम्बा बसुमतारी आरो बिथांनि गथ' सानै, दा बेखौहाय सोर जोथोन लाखो बेखौथ' जों मिथियाखिसै। नोंथांजोआ जेरावखि थाया मानो माने बे खौरांखौ मोननानैहाय नोङो गावनि गथ' सानैनि सायाव अननाय साफिखांनानै नोङो जेरावखि थाया मानो नोङो गावनि न'खरखौहाय सुख सान्थि मोनसे हेप्पि फेमिलि दाफिननो थाखाय नोङो जेरावखि थाया मानो नोङो न'आवहाय थाब फैफिन आरो गावनि गथ' सानैखौहाय मोजाङै जोथोन लाफै। मानो होनना बुङोब्ला बिसोरोथ' दाबो उन्दै गथ', बिसोरो जेबो साननो रोङा। मानो होनना बुङोब्ला बिसोरखौ जोथोन लानांगौआ दा नोंथांजोनि आइजोआवनो। दा नोंनि बिसायाबो गुबुन जायगायावसो रांनि आंखालाव फैनो गोनां जादों, ओरैनो फैयाखैमोन। दा बेनिखायनो न'खरावहाय थानानैहाय माने नोंनि बिसाया जेसेबां खस्थ'यै खामानि मावनानैहाय रां खामायनानै हरा मानो, बेजोंनो माने नोङो नोंनि गथ' सानैखौ लानानैहाय सान्थियै बा गोजोनै नोङो संसारखौ जायोब्ला नोंनि बिसायनि थाखायबो गोजोन फैगोन, आरोबाव समाजनि सायावबो गोजोन फैगोन, नोंनि बिहाव बिखुनजो आरो नोंनि गथ' सानै गासैनियावबो गोजोना फैगोन। दा नोङो बेफोरबायदि गोदाव सोरावखौहाय खालामालासिनो नोङो दा जेरावखि थाया मानो बे गथ' सानैखौ अनखांनानै आरोबाव नोंनि बिसायनि फिउसारखौ साननानै आरोबाव नोंनि गावनि फिउसारखौ साननानै नोङो बे न'आवहाय फैफिन गथ' सानैखौ गोसोखांनानै, जाहाथे बेफोरबायदि नोंबो गोदाव सोराव थाखोमानानै दाथा। नोङो जाय बिसायजों जुलि जाबाय बेजोंनो गथ' खांबाय संसार जालांनो थाखाय होननानै बेजोंनो नोङो गोगोमै गसंथानानैहाय संसारखौ मोजां न'खर दालांनो नोङो नाजा। मानो होनना बुङोब्ला हौवाफोरहा जुदि हिनजाव गैयाब्ला माब्लाबो संसारा मोजां जानानै फैया। बेनिखायनो जोंनि बाथ्रायावहायबो दङ, मोजां हिन्जावा न'खरखौ लुखाङो, नाथाय आखल गैयि हिन्जावा न'खरखौ सेफायो होननानै बुंनाय मिथिनो मोनो। मानो होनना बुङोब्ला नोङो सासे मोजां हिन्जावब्ला, नोङो आखल गोनां हिन्जावब्ला नोंनि बिसाया बा नोंनि न'खरावहाय जेसेबां रांखावरिनि आंखाल बा दुखु खस्थ'जों भुगिनाङा मानो नोङो बेफोर दुखु खस्थ'खौ सहायनानैब्लाबो माने नोङो थागोन आरो न'खरखौ मोजाङै मोजां खुंलांनो बा न'खरखौ लुखांलांनो नोङो नाजानाय फैगोन, नोंनि गोसोआव साननाय फैगोन। आरोबाव नोंनि गोसोआव बा आखल गैयि हिन्जाव जायोब्ला माने नोङो न'खरखौहाय सेफायलांगोन। नोंनि न'खरखौ नों लुखांनांगौ ना गथ' गथायखौ जोथोन लानांगौ, नोङो बेफोरखौ जेबो मिन्थिनाय नङा।
माने न'खरखौहाय नोङो सेफायलांगोनसो। अब्ला बेफोरबायदि जायोब्ला बै उन्दै गथ' सानैनियावहायबो गोबां दुखु दाहा गाबखांनाय फैगोन, बिसिनि जिउआव गोदाव सोराव जागोन आरो जाय दानसोरां बसुमतारी नैबेबो माने गोदाव सोराव माखासे बेफोरबायदि खस्थ'खौहाय आरोबाव बांसिनै भुगिनांनो गोनां जाबावगोन आरोना। रांखावरिनि आंखालाव जेसेबां भुगिनांदोंमोन, जेसेबां खस्थ' मोनदोंमोन, बेनिख्रुइ रासिन माने गोसोआवहाय दुखु दाहा, उन दाहा माने गाबखांनाय नैबेफोरबायदिया जाथाया बा बेफोरबायदि थासारिया बिथांनि जिउआव जागोन। बिनिखायनो आङो खावलायो बे भिडिअनि गेजेरजोंहाय माने जेरावखि थाया मानो गथ' सानैनि सायावहाय अनखांनाय फैनानैहाय गावनि न'खरखौ गोसोखांनानै फैफिन आरो न'खरखौ मोजाङै जाफिननो थाखाय, न'खरखौहाय मोजां सामलायनो थाखाय नोंथाङा आगान सुरबोफिन। माने गुबुन गाज्रि थांखि बा गाज्रि थांखि लानानै थांदोंमोनब्लाबो न' नागारनानै नोङो गावनि गथ' सानैखौहाय अनखांनानै नोङो गावनि न'आवहाय फैफिन। बेनि थाखाय आंबो खावलायो। आङो फट'खौ नैबे स्क्रिनाव होबाय, नोंथांमोना नैबेखौ बे स्क्रिनाव होनाय फट'आनो हिरिम्बा बसुमतारी। नोंथांमोना बेखौ जेरावखि नुवा मानो माने बेखौहाय नैबे जानबुं नम्बरावहाय कल खालामनानैहाय खिन्थाहर, जाहाथे न'खरनि गोदाव सोराव जानाय आरोबाव जाहाथे न'खरनि मानसिफोरा बेखौहाय नागिरनानै थाबैनो मोनफिनो। बेनि थाखाय आंनि नायगिरि नोंथांमोननिसिम खावलायनाय थाबाय। नोंथांमोना जेरावखि नुवा मानो बेखौहाय बे 8135870364 नैबे नाम्बारावहाय कल खालामनानैहाय खिन्थाहर। बेनि थाखाय आङो आंनि नायगिरि नोंथांमोन बयनिसिमबो गुरै खावलायनाय थाबाय। स' लोगोफोर, नोंथांमोना आंनि बे भिडिअखौ नायनानै मोजां मोनदोंब्ला अननानै आंनि बे चेनेलखौहाय साबस्क्राइब खालाम, लोगोसे बेल आइकनखौबो क्लिक खालामनानै ला। आरोबाव भिडिअखौ मोजां मोनदोंब्ला नोंथांमोना हाजासे शेयार खालामनानै हो, जाहाथे बयबो बे गोमानाय आइजोखौहाय बै गोमाजानाय न'खरा मोनफिननो हायो। आरोबाव आङो जोबथियाव नोंथांमोननिसिम खावलायनाय, नोंथांमोना आंनि बे खन्थाइ मुलुग फेसबुक पेजखौबो अननानै फल' खालामनानै हो आरो लाइक खालाम। बिनि थाखाय आं नोंथांमोन बयनिसिमबो गुरै खावलायनाय थाबावबाय। गोजोन्थों।